खुलुमबाय लोगोफोर, दिनैनि गोदान रादाबाव नोंथांमोनखौ बरायबाय। नोंथांमोननि थाखाय गुसुं समनि गेजेराव लाबोबाय गोनांथार रादाब। अन्नानै रादाबखौ जोबजासे फारि नायलांदो। गिबि खौराङाव दङ जाखांफु बर' लाइमोन लिरगिरि दाउफ्रि लाबारि लिरनाय फैगोनखौ लामा नायनानै खन्थाइ बिजाबखौ मैया बाक्सा जिल्ला एबसुनि 17थि थान्दै जख'न्थाइनि गेवलां मेलाव मिरु एबसुनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर'आ गावनि आखाइजों बेखेवना होयो। क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 53थि थान्दै जख'न्थाइनि गेवलां मेला मैया जोबनानै थांबाय। गेवलां मेलाव आसामनि मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्म, बिटिआरनि एम रन्जित बसुमतारी, एमएलए लरेन्स इस्लारि आरो गोबां एबसुनि दैदेनगिरि एमसिएलए बिथांमोना बाहागो लायो। मुंदांखा फेस्ला फावखुंगुर फैला जे बरगयारि दिहुननाय आरो बिथोन होनाय समाजनि सांग्रांथि 20 बर' सावथुनखौ असमिया रावावबो राव सोलायनाय जाबाय। दायो असमिया रावजोंबो 20 सावथुनखौ नायनो हासिगोन। बे खौरांखौ मुंदांखा फेस्ला फावखुंगुर फैला बरगयारिया समाजारि बिजोंनि गेजेरजों मिथिहोयो। 20 सावथुनखौ नोंथांमोना फैला बरगयारि इउटुब चेनेलाव नायनो हागोन। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। गुजरातआव जादों मोनसे सोमोनांथाव जाथाय। सासे सुबुङा न'आव फिसिनाय गावनि सैमानि थाखाय जोनोम सान खुंनायाव 7 लाख रां खरसा खालामदोंमोन। बिनि उनावनो बै सुबुङा जोबथेसालिनि आलासि जानाङो। मिथिनो मोननाय बायदिब्ला सैमानि जोनोम सान खुंनायाव गेदेर जानाय लोंनायनि पार्टी जादोंमोन आरो मोनसे भिडिअ'आ भाइराल जायो। बिनि उनावनो कभिडनि नेमखान्थि सिफायनायनि अजद सिखारो। लोगो लोगो बै सुबुंनि हेंथायै मोनसे केस थिसनो। जाथायनि उनाव पुलिसआ बै सुबुंखौ एरेस्ट खालामो। 7 लाख खरसा खालामना सैमानि जोनोम सान खुंनाय लाइमोनखौ गुजरातनि उर्वश पेटेल होनना मिथिनो मोन्दों। बर' माहारिनि गेजेराव माखासे दैदेनगिरिफ्रा नैथि एबसु दानो नागिरनायनि सायाव एबसुनि गाहाय नेहाथारि मानगोनां खनिन्द्र बसुमतारीनि बेरफ्रुसार बिबुंथि। बिथाङा क'क्राझार जिल्ला एबसुनि 53थि थान्दै जख'न्थाइयाव गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बे बाथ्राखौ बुङो। जुदि थारैनो गोदानै सोरबा एबसु दानो नागिरमारदोंब्ला अब्लानिया ब्लाडशीट जायोब्ला दायनिगिरिया बिथांमोनानो जागोन होनना हुमखि होयो। बिथां गाहाय नेहाथारिया रोखा बुंबावोदि गोदोनि समावबो नैथि एबसु दानो गोबां नाजादोंमोन आरो एबसुजों लोगोसे बर' हारिया सिरियै जिरायना थायाखै होनना बुङो। गुबुन फारसे बिपिएफ राजखान्थि दोलोनि एमएलए रबिराम नार्जारियाबो रोखा बुङो गोदान एबसु दानायखौ बिथाङा माब्लाबाबो मदद खालामा होनना। बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 17थि थान्दै जख'न्थाइया सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों मुंख्लं आमलाराम बर' नोगोर मैनामाथा गावआव मैया जोबनानै थाङो। गेवलां मेलनि हाबाफारियाव एबसुनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर', मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्म आरो गोबां आलासि गेदेमा सानसुमै रायजो राजा फरायसाफ्रा बाहागो लादोंमोन। गुगोल बाहायोब्ला सांग्रां जा। नोंथांमोना एबा जों बयबो गुगोल बाहायो। इउटुबाबो गुगोलनि मोनसे बाहागो। गुगोलाव माखासे बुस्थुखौ नोंथाङा नायबाय थायोब्ला जोबथेसालिनि आलासि जानांगोन। बेफोर मा? फै गुसुङै मिथिनो। गुगोलाव जों टेररिज्म एक्टिभिटिसनि सायाव सार्च खालामना नायनो हाया। उदखारि हानजा एबा उदखारि हाबानि सायाव सार्च खालामबाय थाब्ला खैफोद दं। हादरनि रैखाथि एजेन्सिफोरा जेब्लाबो बेनि सायाव नोजोर लाखियो। लोगोसे नोंथाङा चाइल्ड पर्न'ग्राफिनि सायावबो सार्च खालामबाय थायोब्ला बेबो खैफोद दं। मानोना चाइल्ड पर्न'ग्राफिनि सायाव मुलुगनाङै गोख्रों हेंथा दं। पुलिसआ बिनि सायाव गोख्रों राहा लानो हागौ। लोगोसे सिलाइ गुलि बारुद खालामनाय बायदिनि सायावबो सार्च खालामबाय थायोब्ला दायगोनां जानो हागौ। बेनिफ्राय नोंथांमोना सांग्रां जा। दानिया फैदो जोबथा खौराङाव। मोख्रानि उदखार। सोमोनांथाव खौरां। हरनि 12 रिंगायाव मोख्राया फैना न'आवनो 3 दाननि उन्दै गथ'खौ लाना थांदों। जाथाया जादों उत्तर प्रदेशआव। मोख्रानि उदखाराव ओनसोलाव गिखांनाय फैदों। खौरांनि बायदिब्ला उत्तर प्रदेशआव मैया हरनि 12 रिंगायाव न'आवनो फैना 3 दाननि उन्दै गथ'खौ लाना थांदों। न'खरनि सुबुंफ्रा गथ'खौ नागिरना हालाय हाफाय जादोंमोन। उन समाव मोनसे फुख्रियाव गथ'खौ मोननो हायो। गथ'आ बे समाव दुखु मोनबायमोन। बिनि उनाव हस्पिटालाव थिसननाय जादोंब्लाबो गथ'खौ फोथांनो हायासै। बे जाथायखौ लाना हादरनाङै गोबां सावरायदों।
रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासैनिसिमबो गोजोननाय बावहरबाय।